खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बरनाय जाबाय। नोंथांमोननिसिम दिनै आं गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबसिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। अरुणोदय मुलाम्फा मोनगिरि आरो जायफोर गोदानै मुलाम्फा मोनगोन बिथांमोननि थाखाय गोनां खौरां। नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टनि KYC आपडेट खालामनानै लानांगोन आरो आधार कार्ड आरो पान कार्डजों बेंक एकाउन्टखौ दासिमबो लिंक खालामाखैब्ला नोंथांमोना थाबैनो खालामनानै लादो। बेनि उनावसो साफ्रोमबो अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव दानफायाव 1250 रां हाबगोन। आरोबाव अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइआ फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय जासिगोन। आरोबाव गासै सा 20 लाख गोदान अरुणोदय स्किमनि गेजेरजों मुलाम्फाखौ मोनबावगोन होनना CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया फोसावना होयो। नेक्स्टआव दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रुपसिं बिरखं गाथोननि मुंखौ सोलायसिगोन होनना खौरां मोन्दों। खौरांनि बायदिब्ला रुपसिं बिरखं गाथोननि मुंखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोनसिगोन होनना CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया फोसावना होयो। नैथि मुलुग दावहानि समावनो रुपसिं बिरखं गाथोनखौ बानायनाय जादोंमोन, नाथाय दासिमबो रुपसिं बिरखं गाथोनाव दावबायारिफोरनि थाखाय नांगौ बादि सुबिदाफोर गैया। दिनै रुपसिं बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनायनि थांखि लादों होनना खौरां मोन्दों। रुपसिं बिरखं गाथोनखौ बर' हारिनि गेदेमा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोननाया बर'फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नेक्स्टआव दं मिरुनि बाजेटखौ लानानै MP रोनगोरा नार्जारिया फिन आरोबाव पार्लियामेन्टनि रायजो सभायाव बिबुंथि लाखिदों। बिबुंथियाव रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामननि मिरु बाजेटखौ बिथाङा बरायदों आरो हेफाजाब होदों। हादरनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय आरो जौगाथायखौ नोजोर होनानै आजावनाय रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामनखौ बिथां MP रोनगोरा नार्जारिया साबायखर बावदों आरो आसामनि चराइदेव मोदोमखौ इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइट फोसावनायनि थाखायबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ बिथां MP रोनगोरा नार्जारिया साबायखर बावदों। बिथांनि दसे सम बिबुंथियाव BTRनि थाखाय जर'खा पेकेज बांहोनाय आरो आसामनि दैबानानि जेंनानि सायावबो रायजो सभानि सदनाव गोनांथारै बुंफोरनो हायो आरो बेजों लोगोसे रायजो सभायाव सा सानजा रायजो आरो गुबुन माखासे आयदानि सायावबो गोनांथारै बिबुंथि लाखियो बिथां UPPLनि MP रोनगोरा नार्जारि बिथाङा। नेक्स्टआव दं BPFनि MLA रबिराम नार्जारि बिथाङा फैगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिनि सायाव गोख्रों बिबुंथि लाखिदों। बिथां BPFनि MLA रबिराम नार्जारिया बुङोदि MP इलेक्शननि समाव दिल्लीयाव नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव मोनसे सरकार बानायनो थाखाय रायजोफोरा भट होदोंमोन। बे जाहोननि थाखायनो MP इलेक्शनाव UPPL दोलोआ सहसै देरहालांदों होनना बिथाङा बुङो। नाथाय MLA इलेक्शनाव रायजोफोरा BPF दोलोआव गावसोरनि बेसेन गोसा भटखौ होगोन होनना बिथाङा बुङो आरो 2025 मायथाइनि BTC इलेक्शनाव रायजोफोरा BPF दोलोआव भट होगोनना रोखा होनना बिथाङा बुङो आरो 2025 मायथाइयाव BPF दोलोआ गावसोरनि केन्डिडेटखौ देरहाहोनो थाखाय गोख्रों खामानि मावगोन आरो रायजोआबो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BTC सरकार बानायनायाव रायजो राजाफोरा BPF दोलोखौ भट होगोनना रोखा होनना बिथां MLA रबिराम नार्जारिया बुङो। नेक्स्टआव दं मोनसे सोमोनांथाव आरो बिखा खामथाव जाथाय। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि सदियानि सासे 12 बोसोर बैसोनि फरायसाखौ किडनेप खालामनानै अरुणाचल प्रदेशआव लांदोंमोन। 12 बोसोर बैसोनि फरायसानि गोथैखौ बुधबाराव अरुणाचल प्रदेशआव मोननाय जायो। खौरांनि बादिब्ला फरायसानि गोथैखौ कालीखला होनाय जायगायाव मोननाय जायो। बिनि गोथैनि जायगानि खौरांखौ पुलिसजों हमजानाय सासे किडनेपार्सआ खोन्थायो, जायखौ पुलिसआ हराव हमनो हादोंमोन। थांनाय मंगलबाराव अरुणाचल पुलिसआ फरायसाखौ किडनेप खालामनाय सानै दायनिगिरि किडनेपार्सखौ एरेस्ट खालामदोंमोन। हमजानाय किडनेपार्स दायनिगिरिनि सिनायथिखौ नाजुस तामाय आरो गबिन तामां होनना सिनायथिनाय जायो। नाथाय पुलिसआ किडनेप खालामजानाय आसामनि गथ'खौ बासायनो हायासै। मोनथिनो गोनां बाथ्राया जाबाय गथ'खौ 22 जुलाइ खालि स्कुलनिफ्राय फैफिननाय समाव सुनपारा जायगानि खाथियाव किडनेप खालामनाय जायो। बेनि उनाव दायनिगिरि किडनेपार्सफोरा बिनि बिफानियाव 25 लाख रांनि डिमान्ड खालामनो फन खालामदोंमोन। बे जाथाया सोराङाव फैयो जेब्ला बिनि नखरा 25 लाख रांखौ जमा खालामनायाव फेलें जायो आरो बिफाया बिनि फिसाज्लानि जिउखौ गिनानै पुलिसनि मदद लायो। बे सोमोनांथाव जाथाया गासै रायजोखौ गथ'फोरनि सायाव सांग्रांथि बांहोनो आरो सोमोनांहोदों। नेक्स्टआव दं आसामनि लाभलिना बरग'हाय बिथाङा मैया पेरिस अलिम्पिक 2024 आव 16 राउन्डआव नरवेनि सुनिवा हफस्टेडखौ 5-0 फेजेनबाय आरो बिथाङा क्वार्टार फाइनालसिम सहैनो हादों। आसामनि लाभलिना बरग'हाय बिथाङा 75 केजिनि राउन्ड अफ 16 खौ देरहायो आरो बिथाङा अलिम्पिक मेडेलनि आगानसे गोजानाव दं। नेक्स्टआव दं
मोनसे सोमोनांथाव जाथाय मैया बुधबाराव सनितपुर जिल्लानि धिकियाजुलिनि सिंग्रि साहा बागाननि खाथियाव सासे सुबुंनि गोथैखौ सोमोनांथाव थासारियाव बिफाङाव फासिनि हालोदाव मोननाय जायो। थैनायनि सिनायथिखौ 35 बोसोर बैसोनि बिनोद दास होनना सिनायथिनाय जायो, जाय गोदान जामुगुरि गामिनि थागिरिमोन होनना मिथिनाय जायो। सोमोनांथाव बाथ्राया जाबाय थैनायनि बिदाया बुङोदि बिनोदनि फारसे आथिङा थाबायनो हायामोन। फारसे आथिंजों थाबायनो बियो जोबोद गोब्राब जायोमोन, बेनिखायनो बियो दंफाङाव गाखोनाया सोमोनांथाव आरो जाथावा होनना बिनि बिदाया बुङो। थैनायनि बिदाया सोमोनांनाय फोरमायोदि बियो दंफाङाव बोरै गाखोखो आरो बियो मोनसे बुथारनाय जाथायसो होनना सन्देह खालामो। बेनि गेजेरावनो धिकियाजुलि पुलिसा नायबिजिरनायखौ जागायबाय। नेक्स्टआव दं चिरां जिल्लानि बिजनीआव रेलनि जाब्रबथायाव सासे आइजोनि जिउ खहा जायो। जाथाया जादोंमोन जेब्ला मंगलबाराव खारबाय थानाय ट्रेन गारिया बिजनीआव आइजोजों सौग्रावदोंमोन। आइजोनि गोथैखौ बिजनी रेलवे स्टेशनाव रेलवे पुलिसा बोखाङो। खौरांगिरिफोरजों बिजनी रेलवे स्टेशननि रेलवे पुलिस गार्डआ बुङोदि बिथाङा मंगलबारखालि फुङाव 1 रिंगासोआव गोथैखौ मोनदोंमोन। थैनाय आइजोनि सिनायथिखौ दासिमबो मिन्थिनो मोननाय जायाखै होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। पुलिसनि बादिब्ला बियो मोनसे फोथैना लानाय एबा सुसाइड जाथाय होनना फोरमायो। बेनि उनाव गोथैखौ बिजनीनि बागमारा पुलिस स्टेशनाव लांनाय जायो आरो उनाव बिखौ पस्टमर्टमनि थाखाय खाथिनि हस्पिटालाव लांनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।